जिद'थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिद'थि दिनै कमल कुमार ब्रह्म टप 10 फरायसा फरायसुलिनो बान्था मोननाय बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिफोरखौ आं बेक्तिगत जानानै आरो आंनि न'खरनि जानानै बिटिआर सरकारनि जानानै हामलायथि बावदों। बिथांमोनखौ कंग्रेसुलेसन होदों जेन' बिथांमोनल' नङा, बिथांमोनजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि बारग'लांनाय फरायसा फरायसुलिफ्रा जेन इयुनाव जोंनि हारि दाखांनाय, हादोर दाखांनायाव, समाज दाखांनायाव मोजां खामानि मावनो हायो बिनि मिजिं थिनानै आं साफ्रोमखौबो बे मोनसे जोंनि मडेल जालांथों, जोंनि इयुन जोलैया इनकारेज मोनथों बिदि होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मेसेज हरनाय जाबाय। गोबां नुनो मोनो देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनि जिखिनि फरायसालिनिफ्राय सरकारि फरायसालिनिफ्राय उथ्रिसार जानाया गोबां खम, नाथाय प्राइभेट स्कुलनिफ्राय बांसिन फरायसालिफोर आरो लोगोसे दिनैनि बे बान्था राननायावबो प्राइभेट स्कुलनिफ्राय पास जानो हानाया बांसिन एबा बान्था मोननो हानाय जादों। गुबै जेंनाया मा? मुगाया कम्पिटिटिभ जाबाय। गुबुन फारसे जोंना गभर्नमेन्ट फरायसालिफोरनिया फोरोंगिरिनि जेंना दं माखासे जोंनि गार्जेनफ्रा गभर्नमेन्ट फरायसालियाव होनाय लोगो लोगोनो खोब गोहैलो खालामो। बेफोर गोबां जाहोनखौ लानानै जोंनि दिनैनि बे गभर्नमेन्ट स्कुलफ्राव जों बारग'नायनि हारखौ गोहैलो जानायखौ नुनो मोन्दों। बे सैथो खोथा। दा आसा खालामो बेफोर गासैबो जेंनाखौ जों सुफुंलांनो हागोन आरो बेखौ लानानैनो जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव माबायदि जों दावगानो हागोन बेखौ इन्टेलेक्सुवेलि डिसकासन खालामगासिनो दङ आरो निस्सय रायजो राजाया बेखौ हेफाजाब होगोन होनना जों आसा खालामो।